Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो। दा फाइनाली आसाम पुलिसनि रिजाल्ट बेनिफ्राय ADRE Grade-4 रिजाल्ट दा बिग आपडेट लाना फैदों। स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना गोबां जब्सनि रिजाल्ट आरो गोदान एप्लाइ जासिगोन स' नोंथांमोना जाहाथे बयबो नेयो नेक्स्ट लेभेलाव आसाम पुलिस फैबावगोन कनस्टेबलाव स' नोंथांमोना 10 फार्स्टनिफ्रायनो एलिजिबल जागोन। स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जों नायगोन गासैबो डिटेल्सखौहाय आरो जायफ्रा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो स' हानायसेबां शेयार खालामनो हागोन। स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव assam.gov.in एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि ग्रेड 3 रिजाल्टआ मैया मोनबाय। स' जायफ्रा क्वालिफाइ जाबाय कमेन्ट्स खालामदो एन्ड बेनिफ्राय दिनैहाय 2 PM जानाय लोगो लोगो ग्रेड 4 नि रिजाल्ट बेनिफ्रायनो स' नोंथांमोना नायनो हासिगोन आरो जायफ्रा फैबाय स' नोंथांमोना साख्रि मोनसिगोन ग्रेड 4 आवहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 13,000 भेकेन्सिसनि खाथियाव मोनदों ग्रेड 4 हिसाबै जेराव 8 पासनिफ्राय आप टु HS पास लेभेलमोन स' नोंथांमोना बेयाव जायफ्रा दिनैहाय रल नाम्बार फैबाय स' नोंथांमोननि साख्रिया जाबाय होनना सानना लादो एन्ड बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोनाहाय 9 मे खालि डाउनलड खालामनानै लानो हागोन। अके स' नैबे पर्टेलनिफ्राय नोंथांमोना 9 मेआवहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरो बबे अफिसाव ग्रेड 4 आव साख्रि मोनहैखो पियन चौकीदार नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौहाय 9 मे खालि मोनजोबसिगोन नोंनि माखासे पस्टखौ बेयाव गासैबो डिक्लेयार खालामगोन। अके नोंथाङा बबेयाव साख्रि मोनखो ग्रेड 3 एबा ग्रेड 4 आनो जाया मानो स' बे बिग आपडेट नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना डाउनलड खालामना लादो दिनै रिजाल्टखौ नायदो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना जाहाथे मोजां नायो एन्ड बेनिफ्राय मैयानि ग्रेड 3 रिजाल्टआवहाय हमना ला 11,510 दङमोन बेनिफ्राय क्वालिफाइ जादों 11,324 186 थालांदो दा बे माखासे भेरिफिकेसन जागोन बेखायनो स' नोंथांमोना नेथ'नांगोन जायफ्रानोखि वेटिलाव थानो हागौ स' बेखायनो स' नोंथांमोना नेथ'नांगोन आरो नोंथांमोननि रिजाल्टआ गासैबो प्रसेसनि गेजेरजों स' नोंथांमोना सब जागोन आरो अब्ला नोंथांमोना साख्रि मोननो हागोन बेखौहाय होदों पेपाराव स' नोंथांमोना जाहाथे बेखौ स्क्रिनशट नायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि आसाम पुलिसनि रिजाल्ट ग्रेड 4 आनो जा बा कनस्टेबलानो जा स' नोंथांमोना 6 मे खालि मोनजोबगोन 6 मे जायोबा आसाम पुलिसनि आसाम फरेस्टनि गासैबो रिजाल्ट आउट जागोन कनस्टेबलानो जा ग्रेड 4 आनो जा थ' नोंथांमोना मोनगोन। अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव ओंखारबावगोन गोबां साख्रि फैगासिनो दङ स' नोंथांमोना जाहाथे बयबो मोजां रेडि जायो एन्ड बेनिफ्राय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेट मोनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। स' बेनोमोन आरो लोगोफोर ग्रेड 4 रिजाल्टआ दिनै लिंकआ एक्टिभ जासिगोन आं लिंकखौबो डिसक्रिपसनाव होखाजोब्बाय दा नोंथांमोना चेक खालामदो 2 PM जानाय लोगो लोगो स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो बेनि सिगांबो होनो हागौ जास्ट नोंथांमोना वेबसाइटआव चेक खालामबाय थानो हागोन।